जोमै दाखा दाउखा बिदै जोमै दाखा दाउखा आंनि मुङा बिदै सुनिता रामसियारि आंनि गामिनि मुङा बागानपुर आङो 62 जौखोन्दो मोननानै फार्स्ट डिभिजन थांदों आं निकासि हाइ स्कुल फरायसालियाव फरायोमोन आं सानसेयाव 6 घन्टा फरायदोंमोन आंनि आइया थाखो 4आवनो गोमादों आं जोबोद खस्थ' ओंखाम ओंख्रि संनानैबाबो फंबायमोनखौ जाहोदों आंबो जादों ओमफ्राय फंबायमोनखौ जाहोखांनानै आंबो फरायसालियाव थाङो फैनानै सोरां बारां संनानै आङो ओंखाम ओंख्रि संना जाखांनानै फंबायमोनखौ जाहोखांनानै फरायोमोन आं आर्टसआव फरायनो थाङो रायजो राजाया मदद होयोबा आं बिनिफ्रायबो साबसिन रिजाल्ट बानायनो सानो आंबो सासे फरायनानै मोजां सासे जाफुंसार मानसि जानो लुबैयो